खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। अनलाइननि गेजेरजों फोसावदों एचएस आनजादनि नकल केमिस्ट्रि सोंथि बिलाइ। सहेला बसुमतारिया गुबुन 60 आइजोफोरनि थाखाय रल मडेल जाबाय। गसाइगाव जारागुरि 2 नं साइमागुरिनि भूमिका हाज'वारिया गोमानानै दङ। एमपि रकिबुल हुसेना गावखौ गाग्लोबग्राफोरनि बेरेखायै एफआइआर गथायदों। एपीएससी केलेंकारियाव गोग्लैनाय बिजाथिफोरनि साख्रिया बहाल थागोन। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। 2025 मायथाइनि सोलिगासिनो थानाय हायार सेकेन्डारि एबा एचएस जोबथा आनजादनि केमिस्ट्रि आयदानि नकल सोंथि बिलाइखौ समाजारि बिजोंनि गेजेरजों फोसावनानै होनायाव गोबां फरायसाफ्रा गोनो गोथो जानायखौ नुनो मोन्दोंमोन। बेनि बागै आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ समाजारि बिजों टुइटारनि गेजेरजों भाइरेल जानाय सोंथि बिलाइखौ नकल होननानै मिथिहोदों। बेजों लोगोसेनो एचएस आनजादनि केमिस्ट्रि आयदानि सोंथि बिलाइखौ गलाब गाबनि जानाय नङा होननानैबो रोखायै फोरमायनानै होदों। सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुआ ससियेल मिडियायाव नंखाय बांसावनायखौ नोजोर होआलासेनो गावनि फरायनायाव गोसो होनो फरायसाफोरखौ खावलायदों। खामानिया जेबो फिसा एबा गिदिर बाथ्रा गैया। खामानियाव हौवा आरो हिन्जावफोरनि गेजेराव जेबो फाराग गैया। बे बाथ्राखौ गसाइगावनि सासे थागिबि आइजोआ फोरमान खालामदों। सासे आइजोआ माबोरै थायो आरो माबोरै आरजियो बेखौ समाजनि गुबुन आइजोफोरनि थाखाय मोनसे थुलुंगा जानानै दङ। मख'नो गोनांदि गसाइगाव महकुमानि दैखरगुरि गामिनि रांखान्थियारियाव गोग्लैसोनाय सहेला बसुमतारिया गावनि नखरखौ फेदेरनो थाखाय दाहार लानानै आरो भारा आरजिनानै 55,000 राङाव गंसे गोजाम ई-रिक्सा बायनानै ई-रिक्सा सालायो। मिथिनो हानाय बायदिब्ला सहेला बसुमतारिनि आंगो फिसाया राजमिस्ट्रि महरै खामानि मावो। गावनि नखरखौ फोथांनानै लाखिनो आरो फिसायखौ हेफाजाब होनो थाखायनो फुंनि 6 रिंगायाव न'निफ्राय ई-रिक्सा सालायनो ओंखारबोयो सहेला बसुमतारिया। सहेला बसुमतारिया खौरां बिजोंनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो बिटिसि सरकारा ई-रिक्सा होनानै गोरिब नखरफोरखौ मदद खालामबोगासिनो दङ। नाथाय दिनैसिम आं बे बिथांखिनि मुलाम्फाखौ मोननो हायाखै। बेनिखायनो गोरिब नखरखौ नायनानै आंनो गंसे ई-रिक्सा होयोब्ला मुलाम्फा जागोन होननानै सहेला बसुमतारिया खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरि गामिनि 17 बोसोर बैसोनि नेरेन हाज'वारिनि फिसाजो भूमिका हाज'वारिया गोमानानै दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला थांनाय 9 फेब्रुवारि खालि बेलासि 4:30 रिंगानिफ्रायनो गोमानानै दङ भूमिका हाज'वारिया। मख'नो गोनांदि गावनि आंगो बिमानि एसे रायनायावनो दुखु मोननानै न'निफ्राय गोमानानै दङ होननानै गोमानाय नखरनि सुबुङा मिथिहोदों। बेनिखायनो गोमानाय लाइमोन भूमिका हाज'वारिखौ सोरबाफोर बहाबा नुसनोब्ला 8638732958 जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायदों नखरा। नगावआव धुबुरीनि एमपि रकिबुल हुसेनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै दान्थे बिदान्थे आरो बिजाथाय होनायफोरा सोलिगासिनो दङ। बेनि गेजेरावनो एमपि रकिबुल हुसेना गावनि सायाव गाग्लोबनाय जाथायाव सोमोन्दो गोनां गासै 22 दायनिगिरिफोरनि बेरेखायै शुक्रबारखालि नगाव सदर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय। बे जाथायाव लोब्बा गोनां दायनिगिरिफोरखौ जामतलानि हरुन, पागलिनि रहेश, तामुलिटुबनि बसिर, कावैमारानि
कासिम आली रसिदुल आयुब गोनाबारि रेलवे स्टेशननि लुटि कबर रौमारिनि काली गरेमाथिख'आनि मजिबुर आरो कसगावनि जाहांगीर होननानै मिथिनो होदों। मख'नो गोनांदि धुबुरीनि एमपि रकिबुल हुसेना बृहस्पतिबारखालि रुपुहि हाटनि गुनाबारियाव मोनसे मेलाव बाहागो लानो थाखाय स्कुटिजों थांबाय थानाय समावनो दुथांफोरा लामा बेंथेनानै लावथि क्रिकेट बेट बायदिजों गाग्लोबदोंमोन। बे जाथाया रायजोनि राजखान्थियाव दुंहाव थासारि सोमजिहोयो। बबेखानि रकिबुल हुसेनखौ गाग्लोबनाय जाथायखौ लानानै रायजोनि गुबुन गुबुन जायगायाव कंग्रेस आरो गुबुन गुबुन मुसलमानफोरा सोमावसारदों। बिधान सभानि सदनावबो रकिबुल हुसेननि सायाव गाग्लोबनायखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनायखौ नुनो मोन्दों। रायजोनाङै सोमावग्लुंनाय एपीएससी केलेंकारिनि सायाव गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि गेदेर राय। एपीएससी केलेंकारियाव गोग्लैनाय एबा आयेन बेरेखायै एपीएससी उथ्रिसारनाय बिजाथिफोरनि साख्रिया बहाल थागोन। रांनि गोहोजों आयेन बेरेखायै साख्रि लानाय बिजाथिफोरनि हेंथायै रायजो सरकारा आर'जलाइ होनायखौ गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया नेवसिगारनानै साख्रिखौ बहाल लाखिनो बिथोन होयो। मख'नो गोनांदि थि समनि गेजेराव सोरखारनि बिथिंनिफ्राय एफिडेभिट दाखिल खालामनो हायैनि थाखाय बेबायदि थासारियाव मोगा-मोगि जानो गोनां जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा दैदेननाय आसाम सोरखारा आरो आयेन बेरेखायै मोननाय साख्रिनिफ्राय होखारजानायनि उनावबो साख्रिखौ मोनफिनदों एपीएससी केलेंकारिनि गेजेटेड अफिसारफोरा। बेखौबो मख'नो नांगोनदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि सिंगल बेन्चआ साख्रिनिफ्राय होखारनायखौ दोनथ'नो बिथोन होदोंमोन। बेनि उनाव रायजो सरकारा सिंगल बेन्चखौ चेलेन्ज खालामनानै बेनि हेंथायै जुजिनो थाखाय डिभिजन बेन्चआव आर'जलाइ होदोंमोन। नाथाय डिभिजन बेन्चआबो रायजो सरकारनि आर'जलाइखौ नेवसिगारो।